नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायगोन हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव आरोबाव फिन खेबसेबाव गोदान भिडिअ लानानै फैदों ओमफ्राय दिनै जोङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो अब्लासो मोनथिगोन आं बहा थांनो नागिरदों आयु खोब सिस जालाबायबाय इनोलै रोङाबो बे मबाइलफोराबो डिस्टार्ब फैथांसै आब'मोन आगैमोन हिन्जावफोरनि थाखाय आरोना नैबे ब्लाउसखौ माबोरै नुदों नोंथांमोना कमेन्ट खालाम आं ब्लाउस बायदों आरोना गोदान ओमफ्राय ब्लाउसखौ माबोरै नुदों कमेन्ट खालाम ओमफ्राय जाय नोंथांमोना बे ब्लाउसखौ बायनो लुबैदों नोंथांमोना दिपालि दख'ना गला इदि होननाय माबायाव इउटुबावबो मोनगोन ओमफ्राय फेसबुकावबो मोनगोन आरोना फेसबुकाव बर' आखरजों लिरनाय दङ ओमफ्राय इउटुबाव दिपालि दख'ना गला इदि होननानै लिरनाय दङ इनाव थांनानै मेसेज खालामोब्लानो अनलाइन डिलिभारि खालामो आं बायनानै लाबोदों मोजांथार दा जोङो नै थांनोसै मा लादो जोंहा बाबुआ मेकार नालाय दा माबा माबि लासोलायबाय नै समफ्रें लादों ओमफ्राय गारजि फाथै गय आलासि जानो थांनो मोनलायबाय लोगोफोर आंखौ माबोरै नुदों Nama dong, pias, alu, samram. Sok bayar. ya? Sok bayar berapa? दा जोङो लोगोफोर मोनबाय बा मालाय गेट दंलायहा Wah, malah gimana? Lagi nangis juga. Mama lagi jualan sana gelek. Oke. Sompengan. Anda lengse. Mình đứng đẹp sao anh xin ạ Sok kali ni. về sức khỏe cái tiền giật hả sao này là cái tại first time mình xem Đây là cái phơi mình ra lại vậy bể đòn đây nắp bự chả Sip. Sembilan kan? Kami punya. Sahang ben nama nengah? Ani? Singgasan sini. Đây, जोंहा मेकारा फाहामलायबाय लाइन
जों सोरानाव फैदो होनोबा एसे भिडिअ नुजानो नागिराखै जोंहा हाजबेन्डनि बिब' लाहानाव फैदो आरोना जोङो ओमफ्राय ओंखाम ओरि जाबाय इदिनो खामानि एरि मावबाय दं दा ओमफ्राय आं दसे बेरायग्लांफैदो बिथिंजाय लामाथिं ओमफ्राय लोगोफोर दा जोङो आलासिनि न'निफ्राय फैबाय आरोना ओमफ्राय आं नोंथांमोननि गेजेराव दख'ना देखायनो नागिरदों आङो दिपालि स्ट'रनिफ्राय दिपालि दख'ना गलानिफ्राय नै बे ब्लाउसखौ लाबोदों जि गिदिर आं सुख्रेमाखै आरोना ओमफ्राय भिडिअ गाननो लुबैना गानबाय आङो ओमफ्राय नै बे दख'नाखौ माबोरै नुदों नोंथांमोना बायनो गोसोबा बायनो हागोन आरोना ओमफ्राय आं दिनै भिडिअ इदिनो लाबनाय जायासै मोजाङै आङो जेनेबा फानि भिडिअसो बानायोमोन नालाय ओमफ्राय फानि भिडिअसो लाबनोबो मोजां मोनो ओमफ्राय दिनै लाबनाय जायासै आं दाबसे जायगायावसो थांदोंमोन नालाय आलासि जानो ओमफ्राय नै बे दख'नाखौ बायदों आरोना आङो मैयायो ओमफ्राय नोंथांमोननो आं देखायनोसै आयु नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायगोन आं लासिम नाय ओमफ्राय नै दख'नाया नोंथांमोना बे दख'नाखौ बायनो गोसोब्ला दिपालि दख'ना गला सालबारियाव बायनो हागोन जाय जोंनि एरियानि नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आंनि दख'नाखौ बायनानै लाबोदों जि मोजां मोनथारदों आङो जि गुरै मास्राइसनि लोगोफोर हिन्जावफोरनि थाखाय दे हौवाफोराबो गावनि वाइफफोरनो हिन्जावफोरनो बायना होबानो जाबाय बिराद मोजां मोनगोन गरम बोथोरनि थाखाय बिराद मोजां जादों आलासि जानो थांनायाव गाननो दिनै आङो बेखौनो दिन्थिबाय नोंथांमोननो लोगोसेनो माबायदि नुदों दख'नाखौलाय आं मोजांथार मोनदोंलै फास्राया जि मोजांखा आयै आगरानो रेगे रेगां बाथ' गां दख'ना गाननानै थिग मोजांखा बांद्राय नङा इयो दामखौ आं खोन्थालायला नोंथांमोना माबा सोंनानै लाबानो जाबाय दखानिनाव माबा दामा 2,000नि खम आरोना पाटनि दख'ना नङा इयो मास्राइस दख'ना बेसेबा मोजांखा बायनो हागोन नोंथांमोनाबो दिपालि दख'ना गलायाव थ' लोगोफोर बिदिब्ला माने आङो भिडिअ लाबोआसै माने अखा जि जुब जुब हाना होदोलै लामायाव ओमफ्रायना आङो भिडिअखौनो लाबोआसै ओमफ्राय गुबुननि न'आव थांबाथाय भिडिअखौनो बानायनो रोङा मोनो आङो ओंखायनो भिडिअखौनो बारा लाबोनाय जायासै थ' बिदिबा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय see you in the next video आङो नै लोगोफोर भिखारि मानसि सेल्फि स्टेन्डखौ नैबेयाव खाथाबनानैसो भिडिअ बानायबाय थायो आरोना जि खस्थ'खा आंनो हाजबेन्डआ सेल्फि स्टेन्ड बायदोंमोन बाट नै स्टेन्डआनो नैयाव मोनसे गालायबाय ओमफ्राय मोननैजों थायोमोन आरो मोनसेखौ थबस्र' बोखादोहाय आं बेबायदि गालांजोब्बाय आरोना लोगोफोर बेखौनो दिन्थिनो नागिरदोंमोन आं दुखुथिया जिबन थ' लोगोफोर बिदिब्ला गोदान भिडिअजों लोगोसे आरोबाव फिन खेबसे लोगो मोनफिनगोन बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय टाटा बाय बाय see you